खुलुमबाय आं दिनै बर' रावनि सेगमेन्टेल फनेम्स गारां रिंसारथि आरो खौरां रिंसारथिनि सोमोन्दै सावरायनो सिगांदोङो। बर' रावआव गासै मोनद' गारां रिंसारथिफोर मोननो हायो। बेफोरनो जादों इ, उ, ए, अ, आ। बेफोरनि सावगारिखौ गाहायाव दिन्थिनाय जादों। बबे गारां रिंसारथिया बबे जराव रिंसार होजायो बेफोरखौ बे चार्टनि गेजेरजों नुनो मोननाय जादों। फोरमायथि इ बेयो खुगा दन्दरनि सिगां बाहागोआव रिंसार होजायो। रिंसार होनाय समाव सालायनि थाथाया गोजौ जायो आरो खुगाया बेंखन नङै महरनि जायो। बेयो खुगा दन्दरनि सिगां बाहागोआव रिंसार होजायो। रिंसार होनाय समाव सालायनि थाथाया गोजौ जायो आरो खुगाया बेंखन नङै महरनि जायो। बेबो खुगा दन्दरनि सिगां बाहागोआव रिंसार होजायो। रिंसार होनाय समाव सालायनि थाथाया गोजौ जायो आरो खुगाया बेंखन महरनि जायो। बेयो खुगा दन्दरनि सिगां बाहागोआव रिंसार होजायो। रिंसार होनाय समाव सालायनि थाथाया हायगा जायो आरो खुगाया बेंखन नङै महरनि जायो। बेयो खुगा दन्दरनि उन बाहागोआव रिंसार होजायो। रिंसार होनाय समाव सालायनि थाथाया हायगा जायो आरो खुगाया बेंखन महरनि जायो। जोबथारनाय आ बेयो खुगा दन्दरनि गेजेर बाहागोआव रिंसार होजायो। रिंसार होनाय समाव सालायनि थाथाया गाहाय जायो आरो खुगाया बेंखन नङै महरनि जायो। सोदोबाव जनाय जायगा गिबियावनो इया सोदोबनि मोनथामबो जायगायावनो जदों, थामहिनबा सिगां, गेजेर आरो उनाव जदों। जेरै इसिं, जिर, बिलाइ। आबो मोनथामबो जायगायावनो जनो हादों, जेरै ओंखाम, गोथै, आंगो। उआबो मोनथामबो जायगायावनो जनो हादों, उन्दु, हुर, दैमु। एआबो मोनथामबो जायगायावनो जनो हादों, एंखुर, बेगर, दाब्ले। अआबो सोदोबनि मोनथामबो जायगायावनो जनो हादों, जेरै अर, खन, दाउब'। आयाबो सोदोबनि मोनथामबो जायगायावनो जनो हायो, जेरै आं, गाब, जा। बर' रावनि गासैबो गारां रिंसारथिफोरानो सोदोबनि मोनथामबो जायगायाव जनो हायो। बे जाहैबाय मोनसे आखुथाय बर' रावनि गारां रिंसारथिफोरनि। दानिया फैदो बर' रावनि खौरां रिंसारथिनि बिथिङाव। बर' रावआव मोननै खाव गारां रिंसारथिखौ लाफाना गासै मोन 10 खौरां रिंसारथिफोर मोननो हायो। बेफोरनो जादों ब द ग, प थ क, स ज ह, म न ङ, र ल व य। बेयो बर' रावनि खौरां रिंसारथिनि सावगारि। बबे खौरां रिंसारथिया बबे जायगायाव रिंसार होजादों आरो रिंसार होनाय समाव आखुथाया माबायदि महर लादों बेफोरनि सोमोन्दै बे सावगारिया जोंनो फोरमायथिनानै होनो हादों। गिबियावनो रिंसार बोनाय जायगा, बबे जायगायाव रिंसार होजादों नायनि। बआ गुस्थि जाप, जायखौ बाइलेबेल होननानै बुंनाय जादों, बेवहाय रिंसार होजायो। दआ हाथाइ गुदियाव आलभेअलाराव। गआ थालो उन, जायखौ भेलार होननानै बुंनाय जादों। पआ गुस्थि जाप, गुबुन फारसे तआबो हाथाइ गुदि, पआ थालो उन, सआ हाथाइ गुदि, जआ हाथाइ गुदि, हआ गारामा, मआ गुस्थि जाप, नआ हाथाइ गुदि, अङआ थालो उन, रआ हाथाइ गुदि, लआ हाथाइ गुदि, औआ गुस्थि जाप आरो लास्टआव यआ थालोआरि, जायखौ पेलेटेल होननानै जोङो मिथियो। दानिया नायनि रिंसार बोनाय आखुथाय। बनि रिंसार बोनाय आखुथाया सुइजाब आरो हांगुरै। द सुइजाब गुरै, ग सुइजाब हांगुरै, प सुइजाब हांगुरै, त सुइजाब हांगोरा, ख सुइजाब हांगोरा, स हांदुं, ज हांदुं,
हांदुं म गन्थंआरि न गन्थंआरि ङ गन्थंआरि र कमपिखां ल सालायारि w खाव गारां गुबुन फारसे जोबथा इउआबो खाव गारां दानिया सोदोबा जनाय जायगाखौ नायनानै लानि बवा सोदोबनि मोनथामबो जायगायाव जनो हादों द'आबो सोदोबनि मोनथामबो जायगायाव जनो हानायखौ नुनो मोनदों ग'आबो सोदोबनि मोनथामबो जायगायाव जनो हादों अदेबानि मोनथामबो जायगायावबो जनो हायोब्लाबो जोबथा बाहागोआव जनाया रेयार होननानै जों बुंनो हायो बेनि उनाव फ'आबो सोदोबनि सिगां आरो गेजेरावल' जनो हादों जोबथायाव जनो हायाखै त'आबो सोदोबनि सिगां आरो गेजेरावल' जनो हादों नाथाय जोबनायाव जनो हायाखै ख'आबो सिगां आरो गेजेरावल' जनो हादों नाथाय जोबथायाव जनो हायाखै स'आबो सोदोबनि सिगां आरो गेजेरावल' जनो हादों जोबनाय फारसे जनो हायाखै ज'खौ नाथाय सोदोबनि मोनथामबो जायगायाव जनो हानाय नुनो मोननाय जादों नाथाय ज'नि जोबथा जायगायाव जनायाबो रेयार दानिया ह'नि बिथिङाव नायनि ह'आ सोदोबनि सिगां आरो गेजेरावल' जनो हादों जोबनायाव जनो हाया म'आ सोदोबनि मोनथामबो जायगायाव जनो हायो न'आ सोदोबनि मोनथामबो जायगायाव जनो हायो ङआ सोदोबनि सिगां बाहागोआव जनो हाया नाथाय गेजेर आरो उनाव जनो हायो र'आ सोदोबनि मोनथामबो जायगायाव जनो हायो ल'आबो सोदोबनि मोनथामबो जायगायाव जनो हादों व'आ सोदोबनि सिगां बाहागोआव जनो हायाखै नाथाय गेजेर आरो उनाव जनो हादों य'आबो सोदोबनि सिगां बाहागोआव जनो हायाखै नाथाय गेजेर आरो उनाव जनो हादों ब द ग ज म न र ल रिंसारथिफोरखौ सोदोबनि मोनथामबो जायगायाव जनो हानाय नुनो मोनो गुबुन फारसे फ ट ख स ह रिंसारथिफोरखौ सोदोबनि जोबथा जायगायाव जनो हानाय नुनो मोना गुबुन फारसे आरोबाव य रिंसारथिफोरखौ सोदोबनि सिगां बाहागोआव जनाय नुनो मोना दिनैनि सावरायनायखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय गोजोन्थों